Beijing, go back! Go back! Go back! Kordon police murdabat! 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 Bidiba सरकार बिजादय फिसा दिनै आं बेहाय आंनि बाउन्डारावनो गिदिंनानै लाबोगोन आं थानायावबो लांला जोङो बर' जाथिया बेबायदि आसाम पुलिसजों गावथारजायो बेबायदिनो थैजोबगोन नंथारै दायनि थाखाय गावथारजानायनि थाखाय दिनै बयबो रागा जोंजोब्बाय जोंनि बर'फ्रा सोब गामिनानो रागा जोंजोब्बाय बेहाय रेलि खालायगोन उननि थाखाय बेबायदि लाङै बहाबा बेबायदिनो हमगोन जोंना बिजादया माबासो जाहैदोंमोन बाइक एक्सिडेन्टसो जाहैदोंमोन बेखौनो आसाम पुलिसा लायनानै जेलाव दोनफैदोंमोन जेलनिफ्राय बोरै माने बेबायदि हाग्रायाव लांनानै गावथारहैनो मोनखो जोंनि बिजादै फिसाया बेबायदि माबा गैयामोन बे हान्जा गोदानाव हाबहैयाखै जोंना न'आवनो दं दिनै गथ'आ 15 दिनल' जादों बिनि गथ'आ माबा एसे 2 नम्बर दंफां मावफ्ला हैयो खावसेथिंजाय बेनिफ्राय मोना समावसो थांनाय जादों बिजादैया बेखौ ओरै आफ्लागाव माबायावसो लामायावसो बाइकजों एक्सिडेन्ट जादोंमोन बेखौनो आसाम पुलिसा लायदों माबायाव आफ्लायाव माबा दं सिभिल हासपाताल दं बेहायनो सिलानि खालायजोबदोंमोन ओजों साइडनि रायजो राजाफ्रा माबानानै हासपातालाव सोहैनानै 7था सिलानि होदों आथिङावल' आघात खारनोबो हाया मानोबो हायाखा बे मानसिखौनो दा हनै दस्रा गोदान माबायाव सोनानै बुथारहैनाय जाहैबाय बिनि थाखायनो जोङो दिनै रायजोफ्रा रागा जोंजोब्बाय जोंनि मानसिया बेबायदिनो थैलाजोबगोन एसे दैयावनो होननानै दा जोङो फुरा सावथिं माबानानै दं नेयाथ' दिनै बे जोंहाथ' फिसौ उन्दै दङ बे फिसौ उन्दैनि थाखायथ' जोंहा राहा नांगौ सरकारा बेखौ जेरैबाबो नायनांगौ बेनो बे आं फिसौखौ आरो बिहामजोखौ माजों जाहोनो माजों Kordon police go back! Go back! Go back! Kordon police go back! Go back! Go back! Cyber Aridi! Cyber Aridi! Beijing, go back! Go back! Go back! Kordon police murdabat! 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 Bidiba सरकार